Morning logofer dini jabai 22 September dini minsla आरो स खालामनो हायनाया इसोरासो मिथिगौ गथ'फ्रा खामानि मावगासिनो दं बेनो पेन्डेला बैयाव गथ'फोर थायो बे लामा आरो जों दं बे बिल्डिंआव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर मा होनो मैया 21 सेप्टेम्बराव जोंनि फार्स्ट शो दंमोन नाथाय अखानि थाखाय जानो हायासै आरोना ओमफ्राय फुंनिफ्राय अखा हायाखै दाबो सान्दुं दुंदों आरोना माने जुदि अखाया दिनैनिफ्राय जोंना श'आ जासिगोन आरो फार्स्ट नाइटआ थ' नायनि र' बोथोरखौ देखायनो एसे सान्दुं दुंदों नै पुरा सान्दुं होबाय आरोना इसोरा जोंखौ अनदों होनांसिगोन आरो माने पुरा सान्दुं दुंदों दा मोनानिफ्राय श' जागोन आरोना जोंना नै गाननो गोनांखौ आं जाबखाबाय ओमफ्राय बियो स्क्रिप्ट बहि बायसान्स बावनो हायो नालाय एसे एसे नायो आरो जों ओंखारनायनि सिगां ओमफ्राय हिफ्रा दाबो रानाखै कारेन्टबो गैयामोन कारेन्टआ फैबाय नै पुरा नै हि गुदुंफ्राबो सिजोबदों माने फोरानगासिनो दङ लंपेन्टआबो सिदो नै बेगफोरा सब सिजोबदों आरोना आलाय सिलाय जाजोबना दं रुमनि अबस्था जेरै दिनैथ' फार्स्ट नाइटलै माने अखायाबो हागाखाबाय अनखाबाय जोंथ' दाहाय बेलासिनिफ्राय पुरा देलायनांसिगोन आरो माने 5ता 6तानिफ्राय आरोना कमिटियाबो खैथायाव देखायो मिन्थिया बेलासिनिफ्राय एसे दुग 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 नांदों जेबो नङा थाइलेखौथ' गोसो दंखायोबा थेवबाबो माने गियो आरोना स्टेजाव गाखोनानै अडियेन्सखौ नुजोबनानै माने दिनैबा मा जागोन बिदि मोनखाङो नायनोसै इसोरा जोंजों लोगोसे थाफागोन आं आसा खालामो आं माहाय एक्साइटेडसो जाना दंखायो ओंखारनो जाना दंखायो आं माने जोंना जानांगौ आरोना श' जाबासो बिगुमाया फैसा मोनगोन जोंबो मोनगोन नालाय बेनिखायनो जानांगौ आरोना गेप थानाङा जोंनि थाखायबा मासाव खनसेबो गेप थानाङा सानसेबो थानाङा हरावथ' जों गाखोनोबो मोनाना नै ओंखाम जानो फैनाय बाजै गाखोदों जोंना गेलारिया लहानि आरोना बेबायदि जुदि थांनाय बोसोर जोंखौ बेयाव टक्टानिफ्राय गावसोरनि भुलाव गोलैबाय जोंखौ फैसा भरि होदोंमोन थ' एबारबो भरि होना ला जि मोजां माथो गाखोनो नोंसोर मा मा क्लासाव फरायो ए थांसै दे जों रेस्ट लानोसै बेलासिनि 3ता जाबाय लोगोफोर माने दिनै उन्दुनो ओंखाराखै आरोना मा खालामगोन मा मागोन रुमावनो दंगासिनो दं गोसोआबो बारा मोजां नङा आंना मानो होनबा थांनाय बोसोरावथ' बाबुआ पुरा बेमार जानानै आंना थियेटार श'आ जोबलायलांदों आरोना माने बिदिनो टेनसनजोंनो जेन तेन श'खौ खालामदों एबारबो माने मामा फिसा बेथ' उन्दैना 11 मान्थ हाबबाय आरो फैगोन मान्थआव माने 5 अक्ट'बराव बिनि जोनोम सान बोसोरसे जासिगोन बेथ' बुंनो रोङा नालाय बोरैबा नाङोना हामा नाङो आरोना बिदि बेमार जाबा माबा थांनो लुगैयो खबर लानो लुगैयो लोमजादों मानसिया मामा फिसाया बोरैबा नांदों आरोना गोसोखौ असान्थि मोनदों उफाय गैया दाहायथ' श' जाखागोन फार्स्ट नाइट स्ट्रं जानोसै गोसोखौ राद खालामनोसै एक्टिंखौ खालामनोसै आरो जि हायो बेनिफ्राय लोगोफोर जोंना दा रेडि जानो टाइम जाबाय आरोना मोखां सुनोसै मेकआप खालामनोसै दा दसे उनाव फाइनाल लुक्सआव खनसे नुजानोसै ओमफ्राय जा हायो जोंथ' माने मबाइलखौ दोननांगौ जायो नालाय ओमफ्राय दिनै फार्स्ट नाइटनि श'आ माबायदि जादों एसे देखायनो नाजानोसै जि हायो आरोना थ' गावजों देलायनोसै दा जों दिनैनि एक्टिंआवहाय माने दिनैनि नाटकआव बिब' बिनानाव आरोना आब'आ गोदोर ओमफ्राय आं उन्दै ओमफ्राय बियो बिमा ओमफ्राय आब'ना फाइनाल लुक्स नङा आरोना माने खावसे मेकआपआ दाग नांनाय जागोन आरोना देनां नायबा मिथिगोन दाब दाब जायगायाव जों ओंखारखाबाय अलासान गिदिंगोन रागा रायबाय थायो साला जेरावबो माबा खालामनो नागिरा खारखोमानानैसो जों दा रेडि जाबाय आरोना दिनैसो फार्स्ट मेकआप होनायखाय एसे बारा रोङा मोनदोंना आब' आंनाबो जायाखै मोनबाय बोर होदो जों दिनै माने अखा हाबाबो जोंखौ एसेबां अनो आरोना दिनैनि जोंनि दिनाव अखायाबो हागाबाय माने नायनोसै भगबानावनोबा मोजां सोलिलांबाय थाथोंसै औ बे बोसोरा मोजां दिनै रायजोफोर आरो बांद्राय गाज्रि कमेन्ट होना गोसोआ दुखु मोनो नायबा नायाबा था आंहाबो बेबायदिसो आरो माबा एथ' मेकआप खालामबाबो बुरिबाय माबाय होनो नोंसोरलाय बुरिगोन ना बुरिया बोरायगोन ना बोराया सानबेसे थागोन बैसोखौ लानानै बैसोखौ लानानै सानबेसे आं दिनै होनदों निरिनि ब्लगाव होनदों आङो जिमान मानसिफ्रा बुरिबाय होनो बैसोआ मा बयनाबो थाबाय थायो नामा जेनेबा नङा रायनांगौथ' आं बिराद दुखु मोनो बुरिबाय नङा जोंनि बर'खौथ' जेनेबा हाबा जाबानो गथ' खांजानो लुगैयो न'आव थाजानो लुगैयो आरोना खिन्थु गुबुन हारिनिफ्रा दा प्रस्तुति बामोनानो ना लाइक इसोरनो ना
माने दासिम एसेबां एनार्जियाव एक्टिं खालामो थ' जोंबो गोसो गुदुं काल सोलायनायाव जोंबो ओंखारखागोन अबियसलि ना नङा र' जेनेबा बुरिनायखौदि बुङो बोरायनायखौदि बुङो बुरिनायखौदि बुङो नोंसोर बुरिगोन ना बुरिया नोंसोर बोरायगोन ना बोराया बेबायदिनो जबानि माबा थाबाय थागोन नामा मानसिनि जाखायो सानसेबाबो टाइमाव बुरिखागोन ना सानसेबाबो आंखौ दुखु मोनदों सिफायबाय थायो सब दुखु मोनदों आबो बुरिदों होनदोंनो आबो इगनर बाजाज थाव फुनदों आङो थावा ओंखायनो माबाया लावबाय खानाया औ देदो फाइनाल लुक्स खालामहैदो जोंहा आरो आइनाखि थियेटारखौ बयबो गोसो होनानै मानो होनबा देग्लायनि डेक'रेसन देग्लायनि लाइट देग्लायनि गासिबो साउन्डफ्रा गासिबो गोदानजोब आरो गोदान टेकनिकजों जोङो ओंखारदों सोलायनांगौ होनो थियेटारखौ स' बेखायनो लासै लासै आङो सोलायलांनो नाजागासिनो दं स' नोंथांमोना सापर्ट हो बर'फोर बयबो आंनि आदा बाजै बिब' बिनानाव आइ आफा बयबो नायफै आइराखि माने आब'आ जिखिनि बुंदों बेखौ गाज्रि मोननाङा माने खायफा खायनै माने बहुदानो बिदि कमेन्ट बेनि थाखाय बुंदों आरो ना माने एक्टिं खालामनांलामोन माबा नांलामोन बिदि बुङो नालाय बयबो दुखु मोनो जि लाइना जोंखौ ओंखाम जाहोदोंना बे लाइनावनो जों दिनै ओंखाम जादों न'खरखौ नायफिनदों जों बे लाइनजोंनो थ' जों बे लाइनखौ गारनो हाया दा नङा देनावबाबो जों गारा बोरायबाबो बुरैबाबो जों बुरै एक्टिंखौनो खालामगोन बिमाबाबो जागोन बिबाजैबाबो जागोन नोंथांमोना नुनोसो नांगौ दा ने नेबाय थादो आइराखिया थांगासिनो दं बयनिबो जायगायाव स' जायफोरा मोजां मोनो नायफैदो एसे अनसायफैदो एसे उच्चारण होफैदो आंखौ साहस बारायफैदो जाहाथे फिन फैगौ बोसोराव आरो देग्लायनिफ्राय साबसिन जाबावो खोमा थ' थांसै जोङो स' खालामनो बाय बयबो खुलुमबाय बयनिसिमबो आशीर्बाद हर जाहाथे आङो थाब बुरिया नोंसिनि खुदिया दानांथों आंनाव आइनाया बोखार खनसे आइनाया बोखार खनसे फुरा सिख्लाफ्राबो रेडि जादों नै कस्टिउम गानजोब्बाय